मोनसे बर' समाजनि फाव फान्दायनायाव जोबस्रांनायनि लामायाव गंसे बर' बिजोंनि गावारि फरायसालि। बिजनी हायना नोगोर बर' समाजा ग्लबेल मडार्न एकाडेमीनि हाखौ सेनानै गेट गायनायजों लोगोसे फरायसालिनि सिङाव बाथौ गायसननायनि अजद फरायसालि खुंथायनि। फरायसालि खुंथाया हेंथा होसेयावबो गायसनदों बाथौ आश्रम आरो कमिउनिटि हलनि अन्थाइ खाम्फा। बिजनी हायना नोगोर बर' समाजा बिजनी दुनाली दैसानि सेराव थानाय बर' बिजोंनि गावारि फरायसालि ग्लबेल मडार्न एकाडेमीनि हाखौ सेनानै लानायनि अजद फरायसालि खुंथायनि। मख'जाथावदि 1995-96 मायथाइयाव भेन्सार फरायसालि महरै बिजनी टाउन सोरां एमइ फरायसालि गायसनदोंमोन। नाथाय फरायसाफोरनि अनजिमानि आंखाल आरो सामलायनायनि जेंनानि थाखाय बे फरायसालिया 2001 मायथाइयाव बन्द जायो। मिथिनो हानाय बादियैब्ला बिजनी टाउन सोरां एमइ फरायसालिनि मुङाव इं 1997 मायथाइयाव लेन्ड एडभाइजरी बर्डनिफ्राय एलटमेन्ट मोनदोंमोन। नाथाय बे फरायसालिया थैनायनि उनाव जायगानि माखासे सुबुंफोरजों सावरायलायनानै इं 2011 मायथाइनि 5 सेप्तेम्बराव बे एखे जायगायावनो ग्लबेल मडार्न एकाडेमीखौ गायसनो। ग्लबेल मडार्न एकाडेमी फरायसालिखौ इं 2011 मायथाइनिफ्राय सालायबोबाय थानायखौ नुनानैबो स्रोदै बिजनी हायना नोगोर बर' समाजा फरायसालिनि हाखौ गावसिनि मुङाव खालामनो नाजानायजों लोगोसे फरायसालि खुंथाया हेंथा होसेयावबो दिनै फरायसालिनि लांगोनायाव बाथौ आश्रम आरो कमिउनिटि हलनि गेटखौ फरायसालिनि लांगोनायाव गायनायजों लोगोसे फरायसालिनि सिङाव बाथौ गायसनो। इं 2011 मायथाइयाव गायसननाय ग्लबेल मडार्न एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिनिफ्राय गोबां फरायसाया मोजाङै उथ्रिसारना मोजां सोलोंथाइ लानो हानायजों लोगोसे गोबाङा सोरखारि साख्रि मोननो हाबाय। फरायसालिनि फरायसाफोरनि उथ्रिसारनायनि हाराबो जोबोद मोजां। नाथाय बेबायदि मोजां मुं थानाय फरायसालिनि फारसे गाज्रि नोजोर लानानै बिजनी हायना नोगोर बर' समाजा फरायसालिखौ फोजोबस्रांनो नाजानाया जोबोद दुखुनांथाव। आथिखालाव खायसे ओनसोलाव बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ थैलांनायजों लोगोसे थैहां बरबहां जानायखौ नुनो मोननाय समावनो मोजाङै उथ्रिसारनायनि रेकर्ड थानाय ग्लबेल मडार्न एकाडेमी बायदि बर' बिजोंनि फरायसालिनि हाखौ सेनानै बाथौ आश्रम आरो कमिउनिटि हल गायसननो नाजानाया बेसेबां गनायथाव। बर'नि गुदि धोरोमजों सोमोन्दो थानाय मुं लानानै बाथौ आश्रम आरो कमिउनिटि हलनि मुङाव मोजाङै जाखांफुनाय फरायसालिनि हाखौ सेनानै लानायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायो ग्लबेल मडार्न एकाडेमीनि खुंथाया। बे बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन बाथ्राया जाबाय धोरोमारि आफादनि मुङाव बाथौ धोरोमारि आफादनि मुङाव बे जोंनि सोलोंथाइनि इनस्टिटिउसनखौ धंस खालामनो थांनायाव जों जोबोद दुखु मोनो। धोरोमनि मुङाव मोजां हाबा मावनायखौ जों दुखु मोना, जों साबायखर बावो, मानबो होयो। दा दुखु मोननांगौआ बुंनांगौ बाथ्राया जाहैबाय मोजां हाबा मावनो नागारै बे सोलोंथाइनि इनस्टिटिउसनखौ धंस खालामनो थांनायाव बियो सोंखारि जाथाव आरो जों सोंखारियो। जों बुजियो जे धोरोमा मोजां ससाइटिनो समाजनो मोजां हाबा मावनानै होयो, मोजां दिगजों मोजां लामाजों दैदेनलाङो। नाथाय नैबे धोरोमारि आफादा हायना नोगोर ससाइटिनि धोरोमारि आफादा मानो बे सोलोंथाइखौ धंस खालामनानै बाथौ धोरोमारि आफाद मानो गायसंदों जों बेखौ बुजिनानै मोनाखै। जि जों गोग्गानानै लानो हायो जे जों बर' मिडियामखौ फोथांनायनि मुङाव जों बर' मिडियाम बे फरायसालिखौ जों फोथांबोगासिनो दं आरो सामलायलांगासिनो दं। जे जोंनि बर' मिडियाम स्कुलाथ' गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोराव जिल्लाफोराव बबेबा बबेबा जायगाफ्राव बर' मिडियामाथ' थैलांनो हमबाय। दा बै थैलांनायनि अनगायैबो जों दा जोंनि गोसो गोरबोजों जोंबो जेबो गभर्नमेन्ट सार्भिस गैया हिसाबै जों बे फरायसालिखौ सामलायगासिनो बर' मिडियामखौ। दा बेयाव बर' मिडियामनि फारसे बिथांमोना गाज्रि नोजोर होनायसो जों नुबाय। बाथौ धोरोमारि गोथार धोरोमारि आफादनि मुङाव बे जोंनि फरायसालिनि हाखौ सेनानै लानायावसो जों नुहुरबाय। दा बे हायना नोगोर समाजाव बा गामियाव गोबां गोरों गोरा दङ, बिथांमोना गावसिनि गथ' गथायखौ नाथाय इंलिस मिडियामावसो सोयो। दा इंलिस मिडियामाव गावसिनि गथ' गथायखौ सोनाय हिसाबै दा नैबे जोंनि बर' मिडियामखौ खोब नासयनाय मुगैनाय जों बुजिनानै लाबाय। दा बेखिनियानो खोब जोंनि फरायसालिया खोब अलखदाव गोग्लैदों। दा नोंथांमोन बयबो जाहाथे जोंनि फरायसालिखौ फोथांलांनायाव मदद होयो बयनिसिमबो जों बेखौनो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। समनि रादाब मिडिया नोंथांनिसिम जोंनि बे फरायसालियाव नुजाफैनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय। दा जोंहा नैबे ग्लबेल मडार्न फरायसालिखौ हायना नोगोर समाजनि सिगांनि दैदेनगिरिफोरजों रायज्लायनानै बे हाया जिहेतु लांदाङैनो दङ बेखौ लानानै जोङो माखासे इयुन जोलैनि फरायसाफोरखौ आरो लोगोसे जोंनि फरायनाय
साख्रि बाख्रि गैजायै माखासे मा होनो ग्रेजुवेट फोरोंगिरि माबाफोरखौ सुबुंफोरखौ लानानै जों बे फरायसालिखौ गायसननाय जादों 2011 मायथाइनि 5 सेप्तेम्बराव। बे हिसाबै बिथांमोनहा बुंदोंमोन जोंनो बेसे गोबाव सालायो नोंथांमोनहा सालायबाय था हाया ओरैनो दङ होननानै। दा बे हिसाबैनो जोंबो बे फरायसालिखौ मोजाङैनो मोजां गायसननानै दिनै 11-12 बोसोराव आगान सुरफैबाय। नाथाय बेयावनो दा बिथांमोनहा जोंनि बे फरायसालिखौ बोखारनो थाखाय बिथांमोननि समाजनिफ्राय गोबां खेब नाजाबाय थायो। दा बेयाव जोङो जोबोरैनो दुखु मोनदों। दा दिनैनि दिनाव बिथांमोना फैनानै जबरदस्तियै जोंनि बे फरायसालिखौ बोखारनायनि नामाव मोनसे गावसोरनि बाथौ आश्रमनि बा कमिउनिटि हलनि मोनसे गेट गायफैयो। बेयाव जोङो मिडियानि गेजेरजों बेखौनो मिथिहोनो लुबैयो जिहेतु बे हाया गभर्नमेन्ट बिजिआर लेन्डमोन। बे बिजिआर लेन्ड हिसाबै जोङो बेखौ बिथांमोनहा सिरियैनो 2022 मायथाइनि 9 सेप्तेम्बराव बिथांमोनहा गावसिनि माने BTCनिफ्राय लेन्ड पजिसन दिहुननानै लायो। दा जोंबो बिजिआर लेन्ड होननानै मिथिनानै बे हानि एगेन्सै जोङो मानाव गेदेर BCCनि माने हा बिफाननि दैदेनगिरि रन्जित बसुमतारी सारनिसिम जोङो एप्लिकेसन थांनानै बिथांमोननिफ्राय बे प्रसेसनखौ जों खालामफैनो। बे हिसाबैनो लेन्ड प्रसेसन लानानै BTCनिफ्राय मोनसे लेन्ड स्टेटास रिपर्ट बिहरो। लेन्ड स्टेटास रिपर्ट बिहरखांनायनि उनाव बिथांमोनहा हरनायनि उनाव BTCनि जइन्ट सेक्रेटारिनिफ्राय जोंनियाव मोनसे हियारिं थांनाय सेप्तेम्बर 2023 मायथाइनि सेप्तेम्बर 21आव हियारिंआ मोननैबो पार्टिनि गेजेराव बाथौ आश्रम आरो हायना नोगोर आरो नैबे ग्लबेल मडार्ननि गेजेराव गोजोनैनो मोजाङैनो जानानै थाङो। दा बिनि रिपर्टआ मास मोनसेनि गेजेराव ओंखारनो लागामोन। नाथाय बिथांमोनहा बे रिपर्टखौ नेयालासिनो जबरदस्तियै जोंनि फरायसालियाव फैनानै जेब्लायबो जोंनि फरायसुलि आरो लोगोसे टिचारफोरखौ बा मेनेजमेन्ट कमिटिखौ बिथांमोना डिस्टार्ब होफैनानै दिनैनि दिनाव फैनानै अख्रायै मिडिया लाबोनानै गेट गायसनफैयो। दा बेयाव जोङो बेखौनो दुखु मोनो जिहेतु जोंनि फरायसालिया सिगांनिफ्रायनो सोलिबोनानै जोंनि फरायसालिनिफ्राय गोबां हिउमेन रिसर्स मानसि ओंखारबाय। जोङो माखासे बेकार मानसिफोरखौ लानानै जिहेतु बिथांमोनाबो गावनि जब मोनसान्दियाव जोंनि फरायसालियाव मावनानै गोबां मानसिया टेट पास जाहैबाय, गोबां मानसिया बेलेग साख्रि मावहैबाय। बे हिसाबै जोंबो जोंनि उदैनि थाखाय एसे माबा मोनसे मोनो खोमा होननानै जोंबो जिहेतु गायसनबाय। बे गायसननायनि बेलायाव जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा बा गोबां इन्टेलेक्सुवेल सुबुंफ्रा जोंखौ जाहाथे मदद खालामो, जाहाथे जोंनि नैबे फरायसालिया इयुनाव मोजाङै थांनानै थाबाय थाथों। बेनि थाखाय आङो मानाव गेदेर प्रमद सार आरो मानाव गेदेर EM सारखौ एसे जोंनि सोमोन्दै जोंनि फरायसालिनि फरायसाफोरनि इयुनखौ साननानै जाहाथे थाबैनो जोंनि बे जेनोखि प्रब्लेम जानाय हानि डिसपिउट बेखौ जाहाथे बिथांमोनहा सारमोनखौ सल्भ खालामनानै होनो थाखाय जोंनि नैबे मिडियानि थ्रुयै गुरै खावलायहरनाय जाबाय। जोङो दिनै जोबोद प्रब्लेमाव दङ। बे हाया गिबियाव माने LP स्कुल दंमोन, सोरांनि स्कुलानोमोन। दा सोरांनि स्कुला LP स्कुला दै जिंनि थाखाय एसे गावसोरनो प्रब्लेम जानाय बायदि मोनो। नैबे जोंनि साखाथियाव थानाय साहा एग्रिकालसारनि साहा बे सेराव दा LP स्कुला सोलिगासिनो दङ। दा बिनि उनाव LP स्कुल गैयैनि उनाव माखासे सम दसे गेप्स थादों। बिनि उनाव नोंगौ बे एरियानि मानसिफ्रा जोंनो बर' मिडियाम नांगौ होननानै सोरां एमइ स्कुल खुलिदों। जेनेबा बेयाव हायना नोगोर समाजाल' दे बियो एमइ स्कुल खुलिदों होननानै बे नङा। जोंनि नैबे साखाथियाव थानाय बर' गामि, नैबे बिजनि ओनसोलनि खोलाहा थानाय 9 बर' गामि दं। बेखौ लानानैसो जोंनि नैबे सोरां एमइ स्कुलखौ खुलिदोंमोन। भेन्सार स्कुल जादों, नाथाय बिथांमोना 10 बोसोरसो थावरिदों। बिनि उनाव बे फरायसालिया माने बायनायानो जाहैबाय, गैया जाहैदों। गेजेराव 10 बोसोर थानायनि उनाव जोंबो
दा बेहाव बर' मिडियाम फोथांफिननो हागोन नामा होननानै जोङो बे एरियायाव जों खालि हायनानोगोर समाजजोंल' दि रायलायदों बे नङा, जोंनि साखाथियाव थानाय गामिनि मानसिफोरनाव जोङो सोंदों जे जों बेहाय मोनसे बर' मिडियाम खुलिनो नागिरदों होननायाव रावबो बिथांमोना अबजेक्सन होआखैमोन। बिथांमोनजोंबो रायलायदों जोङो नंगौ, हायनानोगोर समाजजोंबो जों रायलायदों, नाथाय बिथांमोना दा एमब्रा गावसिनि हायनानोगोर समाजनि होननानै बुंनानै लाबाय थादों। एमइ स्कुलादि गावसिनि सोरां स्कुलखौ गावसोर हायनानोगोर समाजाल'दि खुलिदों बे नङा, नैबे साखाथियाव बर' गामि थानाय बिथांमोना मदद होनानैसो खुलिदोंमोन। दा बिथांमोननाव जोङो सोंनायाव रावबो जोंखौ अबजेक्सन होआखैमोन। फरायसालिनि फोरोंगिरि एबा फरायसालि सामलायगिरिफ्रा फोरमायनाय बादियैब्ला सम फरायसालियाव फैनानै जेंना खालामफैबाय थानायजों लोगोसे मेट्रिक होनो गोनां हस्टेलाव थानाय फरायसाफोरनि फरायनायनि थासारिखौ गुबुंले खालामफैयो हायनानोगोर बर' समाजा। बेनि अनगायैबो बर' बिजोंनि ग्लबेल मडार्न एकाडेमि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनि बिमा बिफाखौ हाबहोनो नांला, बे फरायसालिखौ जों बन्द' खालामसिगोन होनना हेंथा होनायनि अजद फरायसालि सामलायगिरिफोरनि। बेबादिनो फरायसाफोरखौ होबथाबोबाय थानायनि जाउनावनो फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनि अनजिमाया खमायलांनायनि अजद लाबोयो। जोबोद दुखुनांथाव जोंनि फरायसालिखौ बिथांमोना मा थांखि लानानै बाथौ आश्रमाव दानस्लायनानै लादों आरो जोंनि फरायसालिखौ धंस' खालामनो बा फोजोबनो बिथांमोना मा थांखि लाखो जों बुजिनानै मोनाखिसै। दुखुनांथावआथ' गोबां दङ। दा बे हायनानोगोर बाथौ आश्रमनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि फरायसाफोरखौ लामा सामा बादा होयो जे बे स्कुलाव दा हगारसै, दा थांसै, बे स्कुला बायसिगोन, बे हाया जोंनिसो, बेबायदि गोबां बाथ्रा बुंनानै फरायसाफोरखौ गोसो बायहोयो। आरो बिथांमोना थांनाय मार्च एप्रिल दानाव फरायसाफोरनि न' थांनानै फरायसाफोरनि बिमा बिफा दिथागिरिफोरनि सिगाङाव बेबायदिनो बे हाया जोंनि, बे स्कुलखौ जों दोनला, जोंनिसो हाया, जों सिफायनोसै, जों होखारनोसै, नोंथांमोना बे फरायसालिनिफ्राय दस्रा स्कुलाव लांदो, सोनो मोनला, जों दोनला, बेबायदि गोबां दुखुनांथाव बाथ्रा बुङै जोंनि फरायसाफोरखौ गुबुन फरायसालिसिम जानगारलांहोबाय। दिनाव हायनानोगोर समाजा जोंनि ग्लबेल मडार्न एकाडेमि फरायसालियाव बाथौनि नाम लानानै आरो गेट बेखौ बानायफैदों। दा जोंहा बेयाव गोबां दुखु, जेनेबा बिसोरो बादा होसेयावबो जेनेबा हियारिं जादों होननानै प्रसेस जागासिनो होननानै बादा होसेयावबो मानियाखै। जोंहा स्टुडेन्ट दङ, फाइनाल होनो लागा स्टुडेन्टफोर दङ, फरायनायाव गोबां डिस्टार्ब जायो। मालाबा समाव क्लास लाफुबाय थानायावनो फैयो बिसोरो डिस्टार्ब खालामनो। दा सारमोननिसिम आं बेखौनो खावलायनो लुगैयो, अननानै सारमोनहा, दानि बिटिआर सालायगिरि सारमोनखौ आं बुंनो लुगैयो, अननानै सारमोनहा मिथिखागौ बे जेंना जानायखौ थाबैनो सुस्रांनानै होयो, जेनेबा बेखौ आं बुंनो लुगैयो।